Happy Holi to all of you. खुलुमबाय वेलकाम टू माय यूट्यूब चैनल नागिर नोंथां मोनसे मोननैसिमबो हलिनि समाव दिनैहाय गोसो गोरबोनि हामलायथिखौ बावहरनाय जाहैबाय माने दिनैहाय मोनसे हलिनि फुजा होदों बेवहाय देवसन हारिमा ब्रह्म बोराइ बाथौ आश्रम बेवहाय माने जोंनि भक्तसा दालाइसा भक्तफोरबो बेवहाय गोबां दंफैयो मथते हलिया मथते जोंनि बाथौनिल' नङा मथते बाथौआवथ' फ्राय थाखायोआनो सोरबा सोरबा बाथौआव थाया होननानैबो बुङो खिन्थु हलिखौ जायखिया बाथौ सिबियारिफोराबो फुजा खालामो थारमाने बे भगबान कृष्ण मोनसे राधा कृष्णनि मोनसे मिलन बे दिन आरोखि बियो दिनैनि दिनावहाय मोनसे शुभ दिन हिसाबै लानाय जायो अननाय मोजां मोननायनि गेजेरजों माने जाहाथे बयबो संसाराव आलो गोजोनै थांना थानो हायो दा बेखौनो बेवहाय खोन्थानाय जायो आरो लोगोसे मानसिनि गेजेरावहाय सुथ्रु हिंसा भाब लानाय जे बे हलिनि गेजेरजोंनो माने उन्दै गेदेर जाथि धोरोम भेद जेबो भाब लायालासेनो बयजोंबो अनलायनाय मोजां मोनलायनाय कपारेटिभलि जाहाथे मोजाङै दावगालाङो मोनफ्रोमबो बिथिङाव दा बेखौनो भगबान कृष्णआव बयखौबो माने बेवहाय माने बोसोन होयो दा बेबायदिनो जोङो माने बेनि गियान बोसोनफोरखौ लानानै जों जेब्लाबो जिउनि लामायाव जेरैबो फारफ्रोमथिंबो जोङो दावगालांनांगौ खारन कृष्णआनो बिष्णु बिष्णुआनो कृष्ण बेयो माने बिसारगिरि होननानै बेखौ जों बयबो मिथियो बिदिबा जों दिनै हलिखौ माबायदि सिबिदों माबायदि जोङो पालन खालामदों बेखौ नोंथांमोना देखायनाय जानोसै फारियैनो दे मोजां थादो गथ'खौ सारा आंनिया फैयो भिडिअ मासो फैगोन दा एबाराव नायदो मानसिफोरखौ सिनायगोन नामा हलि गेलेनानै नै गुफुर गुफुरफोरखौ मोजां नुथारदोंना मेख्ले मेख्ले नुजोब्बाय बाजैखौ साइड मोजां नुथारबाय नोलै नैबे बाजैखौलाय बाजैखौथ' सिख्लासिनसो नामा औ नै माबादि नुखो दाना नायदो गैला मानसिफोरखौ सिनायला एबाराव दे जिरायदो दे नै Ina. Baik juga sih. Sila. Sila kalah milkon. Aku sila baik juga.
Happy Holi to all of you. Gerak oleh. Happy Holi to all of you. फुजाया जोब्बाय दानिया बे प्रसाद आरो भगखौ जानाय जासिगोन रड सिफायनाय हिसाबै बैयाव सोर दंबावो आं जिरायसैना जानानै उखैबाय नालाय प्रसाद जाग्रोबाय जोङो रड सिफायनाय जानोसै ना बाजै सिफायबाय बरिया प्रसाद जाग्रोबाय जों बे जाहैबाय मोदायनि भगमोन बेखौ बयबो जासिगोन आरो प्रसाद बायदि हिसाबै जोंबो जानोसै नै बोराय बुरै जोंना सानैजों बयबो जानोसै गोथाव जादोंना ayo dikurap-kurap cuma jadi नागिर नोंथांमोन मुथते हलिनि जेनाखि क्लिप बियो फ्राय मोनसे मेमरि हिसाबै लाखिबाय नोंथांमोना आपलड खालामबाय देखायबाय दा जोबनायनि फारियाव फैबाय गथ'फ्राबो फ्राय गावबागाव न'आव थांबाय गोजाननि एसेबां माने रायलायलायनो सम मोनाखिसै माने बयबो फुजानि गांहाब उखैहाब बेखौ होनाय जाहैबाय ब्रतबो सिफायनाय जाबाय खिसि खिसि जानानै दा जाय हक बयनिसिमबो अननाय हामलायनायखौ जासिनाय जायबावबाय जोबनायाव ओमफ्राय मथते दा बेखौनो मोनसे अनुरदबाव नायनानै जुदि नोंसोर मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामदो see you next video